खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं रिलायन्स कम्पानिनि मालिक मानगोनां मुकेश आम्बानी बिथाङा आसामनि दैबानायाव सुबुंफोरखौ हेफाजाब होनायनि मुङाव चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव 25 कौटि रां अनसुंथाइ हरदों होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों आरो बिथांनिसिम साबायखर जासिहरदों। नैथियाव दं हिरिम्बा सल'माखौ राव सोलायनायनि डक्टर इन्दिरा बर'नो साहित्य एकाडेमि बान्था। मख'जाथावदि बर' थुनलाइ राव हारिमु आरो सोलोंथाइ बिथिङाव मैखोमै बिहोमा जागायबोनाय सोलोंथायारि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि डीन डक्टर इन्दिरा बर'नो जयन्ती गगैनि लिरनाय असमिया हिरिम्बा सल'माखौ बर' रावाव राव सोलायनायनि थाखाय 2021 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था फोसावदों होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं नोंथाङा मबाइलाव नंखाय इलेक्ट्रिसिटि बिलनि SMS फैनायनिफ्राय नोंथाङा सांग्रां जा। नोंथांनि मबाइलाव माब्लाबा कारेन्ट बिल होयैनि नोंथांनि कारेन्टखौ दाननानै होनाय जासिगोन होननाय SMS फैनो हागौ। जुदि बेबादि SMS फैयोब्ला नोंथाङा थोंजोङै साखाथियाव थानाय इलेक्ट्रिसिटि अफिसारजों जगाजग खालामहर। जेरै नोंथांनि मबाइलाव डियार कास्टमार योर इलेक्ट्रिसिटि पावार विल बी डिसकानेक्टेड टुमरो at 9:30 PM from the electricity office because your last month bill payment was not updated। जुदि बेबादि SMS फैयो अब्ला नोंथाङा थोंजोङै साखाथियाव थानाय अफिसारजों जगाजग खालामहरनो थाखाय बिफाना खावलायदों। जेब्ला नोंथाङा मबाइलाव फैनाय SMS नि नम्बराव कल खालामो अब्ला नोंथांजों हिन्दी राव बाहायनानै थगायग्रा सुबुंफोरा रायज्लायहरनो हागौ। नोंथाङा कारेन्ट बिल होआखै होननानै बुंहरगोन आरो मबाइलजों बे कारेन्ट बिलखौ सोनानै हरनो थाखाय खावलायहरगोन। जुदि नोंथाङा कारेन्ट बिलखौ मबाइलजों सोनानै हरोब्ला अब्ला नोंथांनि बेंकनि गासै रांफोरखौ जायखिजाया समावनो बख'नानै लांजोबनो हागौ। मख'जाथावदि एफिडिसिएलआ मिथिहोबावदों दि जों माब्लाबाबो मिथिमोनै नम्बरजों जोंनि कास्टमारफोरनो बेबादि SMS हरफेरा। बेखायनो नोंथाङा बेबादि SMS फैयोब्ला थोंजोङैनो 1912 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहर नङाब्ला साखाथियाव थानाय एफिडिसिएलआव खौरां लाहर होनना मिथिहोबावो। ब्रैथियाव दं BJP पलिटिकेल हान्जानिफ्राय सायख'जानाय फैगौ 8 जुलाइआव जानो गोनां हादरगिरि बिसायख'थि हिसाबै सायख'जानाय मानगोनां श्रीमती द्रौपदी मुर्मु बिथांजोआ मैया गावनि नमिनेशन बिलाइखौ भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि नुजानायाव गथायबाय होनना खौरां मोन्दों। मख'जाथावदि बे नमिनेशन गथायनाय समाव मानगोनां नरेन्द्र मदिजों लोगोसे गासिबो BJPनि मन्थ्रिफोर आरो गासिबो हादरसानि आरो गोबां गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा नुजाथिदोंमोन होनना खौरां मोन्दों। जोबनायाव दं दाखालि बावैसो आसामाव जुब अखा हानायनि जाउनाव दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय तिब्बेतनि धोरोमारि दैदेनगिरि दालाइ लामाया आसामनि दैबानानि जेंनायाव मदद होनो थाखाय बिस्थिबारखालि 10 लाख राङारि अनसुंथाइ हरदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे तिब्बेतनि दैदेनगिरिया आसामनि दैबानाजों थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनाय आरो बिसोरखौ रैखाथि बादाफोराव दोननाय हाबाफोरखौ बाख्नायदों। मख'जाथावदि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया दालाइ लामानि मदद खालामनायाव टुइटारनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै हो
जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।